जायाखै माथो आंबोथ' न'आव गैयामोन नालाय दाख्लै थांनाय नैबे देवबारा दाख्लै देवबाराव मोनलाय जोंना बै देवबाराव थांनाया सप्तासे बारलांबायना बारबाय मा जायगा नोङो गेजेराव देवबारखौ थांना बै देवबारखौ सौ खोनायाखै खोनादों मा जायगानि होनदों बे जायगायाथ' जोंनो आलुफारा बै माबायाव थांबा कलनि 1 नम्बरनिमोन डिस्ट्रिक्टआ सनितपुर हो सनितपुर ना मा होनदों खोनायाखै हेलौ सनितपुर ना मा होनदों सनितपुर ना बिश्वनाथ नोंसिनिया जोंना गुमै मा गोलैना बिश्वनाथ गोलैना मा नाम ओमफ्राय हिनजावना बिश्वनाथ गोलैयो माबा लिरनायाथ' बरमैबो लिरो ओमफ्राय भटाराव माबाया भटारना माबायाव बिमला दं आधार कार्डआव ओमफ्राय नोंनियालाय आंनिया मिथुन ओमफ्राय फिसालानि नामा माबा रहित सोरजोंबा थांदों ना हारसिं खारदों हारसिं खारदों माने बेंगुलिनि ओइ फंबायनि हिनजावजों नोंनि फंबायनि हिनजावजों मिथिबाय नोंनि फंबायनि हिनजावजों ना मा होनदों जोंहा फंबायनि हिनजावनाया माबा जुनालि नङा नोंनि फंबायनि नोंनि असे फंबायनि हिनजावजों खारलांदों ना मा होनदों बेनो लांफादों बबेयाव लांदों इलाय बे दङ बेना न'आथ' कुचबिहारावखा नालाय कचबिहाराव ओमफ्राय बे दङ दा राजस्थानाव दङ होनदोंमोन राजस्थाननि बे ओमफ्राय नोंनि फंबायालाय जोंना फंबाया अरुणाचलावसो दंहैयो बिरा बेबो मिथिया जेबो बेबो खबर मोनदों होनबाबो दा माने दाहारा थैयाखै नालाय ओंखायनो फैयाखै बेबो फैसा लाखानाय दंमोन ना एसे ओमफ्राय नोंनि फंबायनि हिनजावाबो खारखाबाय नामा बेखौथ' आंबो दा बुंनायाना खारदों ना मादों जोंहानिखौसो लांफादों बे लानानै थांबाय ओमफ्राय फिसाला फिसाजोखौ गासिबो लांफाजोबदों आरो खारनाय बायदि जाबाय जेनेबा नोंनि फिसाला फिसाजो गासिखौबो लांजोबदों नोंनो खोन्थायाबालासिनो रावखौबो खबर गैया माबा माबि लांफाजोबदों नामा डकुमेन्टसफोर दख'नाफोर डकुमेन्टसो लांजोबदों जोंनाथ' गासिबो लांखाजोबदों सोरबा हौवाजों लाइन मारियोमोन नामा सिगांफोर नों थानाय समाव फटक दंबावो फटकबो नांगौ हौवानि हौवाजों खारनायनि नामा बे दा बेनियाव दं ओमफ्राय साफायनाया बेजों लोगोसेयाव गैया ओमफ्राय माने फिसालानि साफायनाया बेजों दंफायो आरो माने बै हौवायाबो राजस्थाननि नामा राजस्थाननि होनना बुंदों आरो जेनेबा नाम्बारा राजस्थाननि ओंखारदों गारि नाम्बारा फन हमगोन नामा ओमफ्राय नोंनि हिनजावा हिनजावनाव फनानो गैया बोरैथो लोगो मोनगोन नोंखौलाय नोंनि हिनजावखौलाय बिलाय ओमफ्राय हौवाया फनखौनो हमला ओमफ्राय बै मा लांनाया बै सासे बिबनाङा ओमफ्राय बिबनां सोलाबाय बै माबाया फंबायनि हिनजावा बेजों थांफानानै बिनि नाम्बारजों रायज्लायनानै बेयाव बेसो फानहरखो ना माखो बेखौसो फाथा मोनाखै आंबो नङा बै राजस्थाननिखौ बोरै लोगो मोननाय बेयो नोंनि हिनजावा दा बै लांग्रायासो मिथिगोन नङा नोंजों सिगां जमा थानायाव रायज्लायोमोन नामा सोरजोंबा रायज्लायनायाथ' आंथ' बाहेर न'आव थाबाय थाया नालाय आंथ' बाहेरायाव थाबाय थाखायो ओमफ्राय नोंसिनि माबा लकेल एबसुफोरनो होदोंना होआखै केसखौलाय पुलिसफोरनो एबसुनोबो होदों पुलिसनोबो होदों होनायालाय ओमफ्राय बिसोरलाय माथो होनदों दा पुलिसा माथो आखायावनो लानो नागिरा ओमफ्राय माबायालाय नोंसिनि माबाया एबसुफोरा एबसुफोराथ' फटक सटक गासिबो लांजोबदों माने बेबो ओमफ्राय दा मा नांफिनगौ आरो ना हिनजावखौ नांफिनगौ आरो ना हिनजावखौ सानैखौबो नांगौ दा फिसालाबो हिनजावखौबो दे होमबा बुंदो एसे रायजोफोरनि सिगाङाव आंनि हिनजावखौ नांफिनगौ होननानै हेलौ दादा जेरैखि जाया आंनो हिनजावखौबो फिसालाखौबो नांगौ आंनो नांनायालाय सोरबाफोर हमना दोनबाथाय लायगोन आरोना नों राजस्थानावबाबो आं थांगोनथ' आरो दे जागोन दे नै गाबोन एकदमबारे माबा हगारसिगोन भिडिअखौ दा जों बेयावबो रावबो ओंखामखौनो जाबावाखै खहाबावा रावबो बिमा बिफायाबो फैबाय दहायबो रायज्लायबाय ओंखामखौनो जाया रावबो जायाखै ओंखामखौनो ओमफ्राय आलासिफोरनाव खबर लादों लायाखै हिनजावनि आलासिफोरनिखौ हिनजावनि न'खरनियाव खबर लादों लायाखै बेबो लाफैनानै गाबोनासो थांबाय थायो फैनानै गाबो फैयो गाबो ओमफ्राय नोंना मा सन्देह खालामदों सोरजोंबा हाबा जाहैदों ना फानजादों नोंनि बायदिबा आंनि साननायावथ' फाननाय बायदिसो आंनि सन्देह माने रावजोंबो थाङाखै आरो ना नोंनि हिनजावआ फानजादोंसो आरो ना आरो बेथ' माबा बेंगलि मानसि ना खुनु बिसासि मोना आं बिसोरखौ ओमफ्राय न'आव रावबो गैयामोन नामा थांनाय समाव
आइआ जोंना आइ दङ आइआथ' न'आव थाबाबोथ' माइआनो थांबाय ओमफ्राय आंबो बेलेगाव दंहैखायो अबाव दंमोन नोंलाय आं हाजोआव दंहैयोमोन